दिनै जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो खौसेथि बर' सुबुं आफाद इउपिनि गेजेराव बे दिनै 3 बोसोराव आगान होबाय 3 बोसोरनि बोसोरारिखौ जोङो सिमेन्सापुरनि सानजारि नोगोर बे जोंनि हेडक्वार्टाराव खुंदों बे जायगानि गुबुन गुबुन आफादफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद XBLT सारेन्डार एनडिपि गुबुन गुबुन जोंनि बर' माहारियारि आफादफोरखौ ज' लाफानानै जोङो बेयाव बे हाबाफारिखौ खुंदों दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव जोङो बड'फानि बिबार बावदों बड'फानि बिबार बावो जोंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बेजों लोगोसे मुंख्लंफोरखौ बावो बिबार बावो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारी बिथाङा आरो दिनै जिहेतु बेनि उनाव जोंहा दाख्लैसो गुवाहाटीयाव जालांनाय 5, 6 आरो 7 जानुवारियाव जालांनाय बेयाव जोंनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दादों बे गोदान आफादनि दिनै मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि दं बे समायखिरा हाबाफारि लानायनि उनाव जोंना मोनसे गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेবিলাক दफाफोर दङ बे दफाफोरनि सायाव जोंहा सावरायनाय मोनसे लादों आरो जों नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै आं भारत सरकार आरो आसाम सरकारखौ मोनसे गोजोननाय बावनो नागिरदों मानो होनोबा जोंनि बिटिआर सुक्तिनि जिथु थाद'ना थानाय दफा थाद'ना थानाय 3.1 मथे जिथु बिटिआरनि सिमा बारायनाय बे सिमा बारायनायखौ मैया जिथु मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनितपुरनि गहपुरसिम जिथु सिमा बारायबाय बेयाव जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो खोब गोजोननाय फोरमायदों भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम आरो आद्रा थानाय जेब्लाक दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जुथायै जों नारसिनबाय थादों सरकारखौ आरो जों खावलायदों सिगांनिफ्रायनो जुदि जोंनि गेजेराव जोंनि माहारियारि आफादफ्रा जयै थानानै जुदि गभर्नमेन्टखौ प्रेसार होयोबा गासिबो दफाफोर थानाया जाफुंगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं मानो होनोबा जों खननै खनथामसो जों थांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि माखासे फ्रेक्सन जों थांनानै भारत सरकारनि जिथु नखर बिफानाव नर्थ ब्लकआव थांनानै जों खननैसो रायज्लायहैबाय आरो सरकारखौ नारसिनबाय आसाम सरकारखौबो जों गले गले नारसिननाय जाहोनाव बेफोर जाफुंदों होननानै जों फोथायो आरो इयुननि जेब्लाक दाबि दावहाफोर दङ जेब्लाक जोंनि जाथिनि जेंना जेंथोफोर दङ जों गासिबो जेनेबा माहारियारि आफादफोर जेसेबांफोर दङ जयै थानानै गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थायोबा गासिबो दफाफ्रा जाफुंनायजों लोगोसे जोंनि गासिबो बर'नि समस्याफ्रा जोबस्रांगोन होननानै जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फोथायनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि बे थांखिसिम सौहैनो थाखाय गोबां हाबा मावनांगौ दङ जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जोबाखै जोङो हारिनि थाखाय जे हाबा मावलांनो जोंनो बिबान होबाय दिनै रायजो राजाया बे बिबानखौ जोङो रुजुननानै लादों गोसो गोथारै आरो रायजोनि मोजांनि थाखाय जों जेसेबां हायो मावलांनायनि थाखाय मोनसे समायखिरा जोङो लादों गासैबो आफादानो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बरायदों जे आसाम सोरखार आरो भारत सोरखारा गोरोबथाखौ जोङो बरायदों थ' मैया CMआ जि मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरखौ थिसननाय आरो बेजों लोगोसे जि बड'लेण्ड मुभमेन्टनि मार्टियार्स बे मार्टियार्सफोरनो अनसुंथाइ होनाय आरो माखासे दफाफोर जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावलांनायनि थाखाय सरकारनि जि थिरांथा लानाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बरायदों आरो इयुनाव जोंनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ लुगैगोन जे आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ बे दफाफोरखौ मोनफा मोनफायै जाहाथे नैबे 2023नि गेजेराव मावफुङो बेखौ जोंनिफ्राय जोङो हास्थायदों आरो सनितपुर बिश्वनाथल' नङा बेजों लोगोसे बिटिआरजों नांजाबनानै थानाय बिटिआरनि जि खोलाहा थानाय गामिफोर थिसननांगौ दंबावो बे थिसननांगौ थानाय गामिफोरखौबो जाहाथे आसाम सोरखारा थाबैनो सिद्धान्त लानानै थिसनो बिनि थाखाय जोङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ खावलायगोन बिनि सायाव जोङो सोरखारजों खोब रायलायबाय थादों सरकारा एसे पजिटिभआवनो जोंनो बाथ्राफोरखौ होबाय थादों दाख्लै बावैसो आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद
आरो एनडिएफबिनि मोनब्रै जि फेक्सन गासै जयै जोङो सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेराव जोङो इउबिपिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखायै बुंदों, जिहेतु बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि मोनथाय राजनैतिकारि जि खाबु बेखौ होनो थाखाय बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाबाय, खिन्थु दानायल' जादों। बिनि भिलेज नटिफिकेसन आरो बिनि समस्ति दानानै इलेक्सन फाथिबासो जिहेतु आबुं मोनसे काउन्सिल जोनोम जानाय जागोन। ओंखायनो जों भारत सोरखारखौ दाख्लै जोंनिफ्राय स्पस्तयै बुंदों बे हाबाखौ खोब थाबैनो मावनानै होनांगौ। थ' सोरखाराबो जोंनो खोथा होदों खोब खम समनि गेजेराव बेखौ मावफुंनानै होनायनि। लोगोसे जोङो सोरखारखौ मोनसे आपिल खालामबावदों जि थामथि बर' गोजोन गोरोबथायाव जि 1500 crore मोनसे पेकेज दङ, बे पेकेजखौ बिटिआरनि थाखाय होननानै लिरनाय थानायखाय बिटिआरनि बायजोआव जिहेतु जोङो मोनाखै, बिनिखायनो जों सरकारखौ खावलायदों बिनि सायाव एसे साननांगौ दङ। खारन बिटिआरनि बायजोआव 10 लाखनिफ्रायबो बांसिन बर'फ्रा रायजो जायो। थ' बिथांमोननि जौगाथायनि थाखाय आरो काउन्सिलनि आबुंनि थाखाय बे बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो मोनसे पेकेज होनानै बे काउन्सिलनि एरियायाव हाबा मावनो थाखाय खाबु होनांगौ होननानै जों सरकारखौ बुंदों।